Tini kerak salo di pramotharok kaisa lahar himbotokni bisingti klayei sabrumni bisingo khobjak satjan ar di blogo borokni kai brui sanmung tlangei kaisa deputation rinani yapri rilaikha tini o yapri kaisa lahar himbotokni bisingti klayei satjan ar di blogo thangei borok deputation yapalaikha borokni kaibrui sanmung bai tini o deputation yaphalaikhani iba borokni o lahar himbotogo tini tongbaikha TTADC ni MDC advocate Debojit Tiprate YTF ni GS Dononjoy Tiprate Rupaichori RD Block ni Kecham Chairman Dononjoy Tipra akon songno khoboi YTF ni Sihanu Mok akon Deputation relaika tini. जों दिनै सातटा सानमंनो दिनै डेपुटेसन रलायखा नम्बर 1 चिनि तंनाय जों एडीसी एरियाव जे बीजेपी हाफां फाइमानि पद चिनि तिप्रा मुथानि सागा गोबांमा एलिगेशन थिसाइ दङ ओ एलिगेशननो जों गुबै खालाय जे बक जे चिनि सागाव जे एलिगेशन माने अब ताताल होनै जों प्रमाण रना बागै जों दिनै ब्लक डेपुटेसन रखायखा जे बीजेपी हाफां फाइमानि पद जोंनो दुई बेला रेगा सामुं माखायनाय दिसाख्लायै जोङो एबं गुदु मा दिसानाय दिसाक्तिक मा क्लिप फायनाय दिसाख्लायै जोङो जे रेगा तांग्रो माने आबनो जों बिरुद खालाय एन आबनो जों गासै जों दिनै ब्लक डेपुटेसन रफायखा जों बरंनो साजाक एक सप्ताह बिसिङा आबनो दाक्ति दाक्ति खालाय माहालाय सिनि बागै खुब गामावनाय जाति बुसकांनि दिनो जों आगेनि हाय सामुं तांमानायदै एन एडीसी एरियाव बीजेपी सरकार छावै दङ जे सबका साथ एन सबका विकास किन्तु जुदि सबका साथ सबका विकास नंलाय सिनि एडीसी एरियाव जों एमन दिसा विकास बनुगिया बखनानि कुनु दिन अधिकार सिकरै सबका साथ सबका विकास होननानै कुनु अधिकार सिकरै जुदि नों तंनो जुदि सबका साथ सबका विकास जुदि अधिकार दं होनलाय नों एडीसी एरियाव जतनि बागै विकास खालामदि सहर सीमित आपनुदि ग्राम अञ्चल बखनुदि कारण जिनि बरक ग्राम अञ्चल से दं तिप्रा सर ग्राम अञ्चल दं बंगनि बागै फुनुदि एडीसी एरियाव तुइनि बागै बुसुक प्रब्लेम तिप्रा सर तुइ मानथुगिया जे उ तुइनि बागै बसं तिनि भिडियो नि थानियो मेमोरेंडम मारहा जे बुनबो दाकि दाकि एडीसी एरियाव तुइ रना बागै एन जों एडीसी एरियाव मार्केट स्टल बो दाक्ति दाक्ति खाय रजांना उथं जनरल एरियाव उनके रजाव एडीसी एरिया कुनु दिन मार्केट स्टल दं बो रजागिया आबु रंनोबो दाक्ति दाक्ति रजांना उथं नै जों तिनि मेमोरेंडम रहा एन बिनि साथे साथे जों जे रास्ता घाट एकदम परिस्थिति हामजा एडीसी एरियानि एडीसी एरिया हाबलाय रास्ता जागा जागा इट दङ जागा जागा इट करे रास्ता कस यांबो तुइ बारानि कष्ट सोराइरक स्कुल थांनानै अनेक कष्ट एबा जों तामा सानाय चिनि बुरा बुरिरक yang बाजार थांनानैबो तुइ बारनानै कष्ट आमति हायके जों मा बालाय दङ मा फायलाय दङ जे जाति जों जुदि रास्ता जुदि कायसे गाम मानो नालाय जों कायसेलाय अब कष्ट अंगियामोन जे बिनि बागै जों दिनै भिडियोनि थानिबो कायसा मेमोरेंडम हा मेमोरेंडम जों सामिसन खालाया दिनै चिनि लगियो फाइस फाइजाक चिनि बुक सबक खरकसा तो बुक फिसा बक्स नि लागि हामबाय